Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोनाथ' गोबाङानो SSC कनस्टेबल GD नि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन नङा होमबा? बे एप्लाइ खालामनाय समाव गोबांनियानो फटकआव डेट अफ बार्थ एबा फटकनि डेटखौ बहायनि थाखाय फटकनि डेटखौ होयिनि थाखाय गोबांनियानो रिजेक्ट जादों। बेनि मेन रिजनआ बेनो। बेनिफ्राय सिगाङाव आंबो गोबां एप्लाइ खालामखांबाय, बेफोरबायदि रिजेक्ट जाफेराखैमोन। देग्लायसो माने बहुत गोबांनियानो रिजेक्ट जादों। आंनियाल' जायाखै, गोबां जोंनि ST फोरनियाल' बांसिन जादों आरोना, बर'फोरनियाल' बांसिन जादों। आङो नुनो मोन्दों गोबाङानो कमेन्ट खालामनानैबो बुंदों आंनियाव, ओमफ्राय गोबाङाबो फन खालामनानै आंनि लोगोफ्राबो सोंहरदों मानो बिदि रिजेक्ट जाखो होननानै। खिन्थु मेन रिजनआ जाहैबाय सिगनेसारा ब्लार जादों माने इसां बरिया साफायना हरदोंब्लाबो ब्लार जादों जाहैदों आरोना। बेनिफ्राय फटकआबो ब्लार जादोंनो, ओमफ्राय बिथिंजाय जोंहा सिगनेसाराबो ब्लार जादों जाहैदों। माने फटकजों लोगोसे डेटखौबो लिरफानांगौ जाहैदोंमोन आरोना बिसिनि बायदिब्ला। खिन्थु माखासे फर्म फिलआप खालामनाय समावथ' बिसोरो फटकआव लिरनांगौ होननानै फटकनि सायाव डेटखौ लिरनांगौ होननानै बुङाखैमोन। डेटखौथ' बेलेगावसो होदोंमोन आरोना, डेटखौबो आं होखादोंमोन होनाया। खिन्थु रिजेक्ट जाना फैदों। आंनियाल' जायाखै, गोबांनिया जादों। खिन्थु आदार्स माने कास्टनि मानसिफोरनिया OBC जेनेरेल, ओमफ्राय बिदिनो OBC जेनेरेल SC बिसोरनिया जायाखै। ओमफ्राय ST फोरनियाल' बांसिन जादों। मानो होनना बुङोबा बिसोरना डाइरेक्ट पे खालामनांगौ जायो नालाय, बिसोरनाथ' अनलाइना फ्रि नङा, पेमेन्ट खालामनो गोनां जायो। पेमेन्ट खालामनानैसो अनलाइन जायो नालाय, बिसोरना जायाखै। ओमफ्राय बर'फोरनियाल' जादों। गोबांनिया जादों, गोबाङा बेयावनो माने दुखु मोनदों मानि थाखाय बिदि जादों होननानै। ओमफ्राय आं नोंथांमोननो बेनि सलुसनखौ बेखौ बोरै सल्भ खालामनांगौ नोंथांमोननो आङो खिथागासिनो दं। दसे उनाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। जोबजासे नायबासो बुजिगोन दै। सोरबा सानखाबायबो मिथिबायना जोंहा BTR मोननायनि उनाव बयबो साख्रिखौ ओरैनो मोनखासिगोन होननानै। सोरबा हिनजाव लानोबो सानबायमोन, मिथिबायना सेंग्राफ्राथ' आरोना, सेंग्राफोरखौसो बुंदोंलै आङो। सोरबा साख्रि मोनखासिगोन आंहा SSC आव, हिनजाव लानोसै सानखालायबायमोन। फैमाल गासिबो साख्रिया बोरै जानांगौ दाथ'। ओमफ्राय आं खोन्थानोसै, दसे उनाव खिथागोन आं। र' नायजोबथार भिडिअखौ, मिथिबाय? आं दायो मोसौसो लांनो फैदों, मिथिबायना नोंथांमोन? जेबो नङा, साख्रि लायाबानो हिनजाव मोना बे नङा, मिथिबाय? अनेक मोजां मानसिफ्रा बिदिनो गिदिर साननानै नाय, जोंहा आम्बानिमोन बायदिखौनो बिथांमोनाथ' बिजनेस मावनानैसो बिथांमोना नै बयबो दुनियानि गेजेरावनो सिनायजोबो। जोंखौ बे साख्रि मावाबाबो जोङो थांनानै थानो हायो जिउआव, नङा होमबा? दा नोंथांमोननो सल्भखौ खिथागासिनो आङो। नोंथांमोना मारै खालामनांगौ, जिथुनाखि नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव फर्म फिलआप खालामदोंमोन, जायफोरनिया रिजेक्ट जाना फैबाय, नोंथांमोना बै एप्लाइ खालामनाय जिमेल आइडिजों SSC नि हेडक्वार्टाराव नोंथांमोना मेसेज खालामहरनांगोन। जिमेलनि गेजेरजों जिमेल खालामहरनांगोन, नोंनि स्क्रिनशट हरनांगोन आरोना, जिनाखि नोंनियाव जिमेलाव माबायदि मानि थाखाय रिजेक्ट जादों बेखौ लिरना हरनांगोन। नोङो बेखौ स्क्रिनशट हरदो। ओमफ्राय नोङो फार्स्ट टाइमाव जेब्लानाखि अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन, बेखौ फर्मखौ नोङो फिलआप माने स्क्रिनशट खालामनानै PDF फाइल खालामनानै हरनांगोन आरोना। नोंथांमोना देखायगासिनो, नोंथांमोना नायग्रोनानै लादो। नोंथांमोना गाव गावनि मबाइलनि जिमेल आइडिखौ अपेन खालामनानै ला। बेनिफ्राय नोंथाङा SSCखौ जि जिमेल आइडिजों खुलिदों, जि जिमेल आइडिजों नोंथाङा SSCखौ एप्लाइ खालामदों, बे जिमेल आइडिजोंनो रिप्लाइ हरनांगोन SSC हेडक्वार्टारनिसिम। नोंथांमोना बेयाव साबजेक्टआव लिरनांगोन to rednar.ssc@gmail.com। ओमफ्राय बिनि उनाव लिरदो एप्लिकेसनखौ, हेल' सार मेडाम माइ नेम इज दैमु बसुमतारी। बेयाव नोंथांमोना नोंसिनि नामखौ होबानो जाबाय। I have applied for SSC GD 2021 and my registration number is। बेयाव नोंनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होदो। SSC एप्लाइ खालामनायाव नोंहा रेजिस्ट्रेसन नाम्बार मोन्दोंमोन, बे नाम्बारखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय I have completely applied through information in my application form but as soon as I am checking my admit card status then show the application form rejecting due to photo. Please help me. I want to give SSC GD Constable 2021 exam. I request you to give me a chance to check my application form once again. I have worked hard for this exam. Please give me a chance. Thank you. बिदि लिरना हरबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना नोंनि
जिथुनाखि फर्माव जि एप्लाइ खालामदोंमोन नोङो एडमिट चेक खालामनायाव जिबायदि रेजेक्ट फैदों बे रेजेक्टखौ स्क्रिनशट खालामनानै नैबिदि हरबानो जाबाय PDF खालामनानै बिनि उनाव फर्मखौबो हरबानो जाबाय नोङो जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन बे फर्मखौबो बिदिनो हर बिनिफ्राय आरो मोनसे जिमेल खालामबावनांगोन मोनसेया जाहैबाय नैबे खालामनांगोन आरोना मोनसेया बेयाव साबजेक्टआव दं टु इनकुवेरि SSC nr@gmail.com आव हरनांगोन आरोना बेयावबो सेम बिदिनो हरनांगोन बेयावबो एखे बिदिनो लिरबानो जाबाय ओमफ्राय बेयावबो बिदिनो एखे माने नोंनि रिजेक्ट जानाय जिनाखि फर्म बेखौ स्क्रिनशट हरबानो जाबाय बेयाव ओमफ्राय एप्लिकेशनखौ फर्मखौ हरबानो जाबाय आरोना थ' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिखासिगोन ओमफ्राय बेफोरबायदिनो रिप्लाइ हरदो आरोना रिप्लाइ हरदो माने मेसेज हरदो नोंथांमोना गुवाहाटी हेडक्वार्टार SSC हेडक्वार्टारनियाव हरदो आरोना SSCखौ जाय हेन्डेल खालामो बिनियाव हरदो ओमफ्राय दिल्लीयावबो हर मोननैयावबो आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय बेफोरबायदिनो हरनांगौ बेफोरबायदि लिरना हरबासो माने थाब एक्सन लायो आरोना बिसोरो नोंनि प्रब्लेमा मा जादों थाब नायगोन नायनायनि उनाव मा रिजाल्ट मोनो जिमेलाव फैगोन ओमफ्राय सोरनियाबा डाउनलड जाथ'वाखै आरोना बांसिनानो डाउनलड जाथ'वाखै एडमिटखौ माने एग्जाम जानायनि साननै सिगां होगोन डाउनलड जागोन बेयाव डेट होखानाय दङ जायनिया एप्रुभ जादों जायनिया माने रिजेक्ट जायाखै बिथांमोननिया माने उमुक थारिखआव उमुक डेटआव नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन होननानै लिरखानाय दङ एडमिटखौ दायो होथ'वाखै होनाया ओमफ्राय नोंथांमोननो नटिफिकेसनखौ होबाय आरोना एग्जामा माब्ला जागोन बबे जायगायाव सोर बबेहाय सेलेक्ट खालामदोंमोन नोंथांमोनना बेयाव मिथिबाय आरोना दायो ओमफ्राय बेनोसै ओमफ्राय जायफोर आरो माबा मोनसे मिथिनो गोनां दंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन मोनाबायबो आं दायो मोसौसो लांनो फैदों नोंथांमोन मिथिबायना नोंथांमोना साननाङा जे साख्रि मोनाबानो हिनजाव मोननाय नङा बेखौ सानो आरोना सेंग्राफोरा गोबां बिदि सानो बिनि थाखाय बुंदों आङो बारा सिरियास जानाङा जोंहा बडलेण्ड मोनाब्लाबो जों साख्रिखौ मोनखागोन सानसे समावब्लाबो मोननांगौब्ला जायनि खाफालाव लिरनाय गैया बियो 1000 10 बार 15 बार होबाबो किसुमाना मोना खायसेया खनसेयावनो मोनो खायसेया 10 बार 15 बार इन्टारभिउ होबासो मोनो खिन्थु जोङो दायो माने बडलेण्डखौथ' मोनासै बिटिआर जानायनि उनावब्लाबो जोङो माने साख्रिखौ मोनजानो लुगैदोंमोन आरोना मोनजानो माने बेफोरबायदिनो भेकेन्सि ओंखारनांगौमोन मोजां भेकेन्सि बर'नि थाखाय एक्सट्रा ओंखारनांगौमोन जोङो अफिसफोराव थांनानै नायोब्ला गुबुन जातिफोरखौसो बांसिन नुयो दायो जोंनि बिटिआर ओनसोलावनो होन गुबुनावनो होन जोंनि बिटिआर ओनसोलावथ' बर'फोरसो जाजोबनांगौमोन आंनि बायदिबा आरोना किसुमान अफिसफोराव खिन्थु गुबुन जातिफोरखौसो लोब बांसिन नुयो आङो जोंनि बर' मानसिफ्रा गैयानो बांसिन अफिसारफोर मोजां गिदिर अफिसार गैयानो आरोना बांसिनानो गुबुन जातिफोरखौसो नुयो आङो दासिमबो ओमफ्राय दा बेनोसै आरो नोंथांमोन जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना माबाफोर मिथिनो गोनां दंब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन आरो बेजों लोगोसे माने नोंथांमोना पार्सनेल सोंहरनो गोसोब्ला आं डिसक्रिपसनाव इन्सटाग्रामनि लिंक होनानै दोनदों बेयाव मेसेज खालामना सोंहरनो हागोन आंनियाव जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आं दायो मोसौ लायग्रोनोसै मिथिबाय आं मोसौ लायनोसो फैदों थेवबो नै बारियावसो दंफैयो आङो मोसौ लायनो फैदों थेवबाबो नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय मिथिबायना नोंथांमोना बारा सिरियास जानाङा आरोना बारा सिरियास जाना साख्रि मोनाबालाय मा जादो बेलेग बिजनेस खामानि माबा जोंथ' मावखानांसिगोन बिटिआर मोनदोंब्लाबो जों नङा होमबा जायफोर हाजिरा मावनानै जाग्रा हाजिराखौनो मावखानांगोन मिथिबाय जायफोर माने साख्रि मावनो गोसो एसे नाजाबावदो मोजां फरायबावदो मोजां माने नलेज मोजां फरायदो आरोना मोजां प्रिपेयार खालामदो जायफोर एग्जाम होगोन ओमफ्राय बेफोरबायदि फरायबासो एग्जामाव पास जाबासो मोनखागोन साख्रिखौ ओरैनो माने खोस्लिफान दैयाव गोजावनाय बायदि दा गोजावलाबाय आरोना साख्रि मोनखागोन होननानै एग्जाम होआलासिनो मोनगोन होननानै बेफोरखौ इम्पसिबल बिदि मालाबाबो साननाङा मिथिबायना जोङो फाग्ला नोङो माइखौ गायालाबानो बेयाव दुब्लियाव बहा माइ जाना फैनो हारसिंनो माइआ हारसिंनो रज'आना मानसि गायबासो बेयाव मानसिया हालेवबासो ट्रेक्टरजों बा मोसौजों हालेवबासो मानसिया गायबासो जोङो फिथाइ मोजां मोननो हागोन जोङो मोजां हासार होबासो थिग बेबायदिनो नोंथांमोना प्रिपेयार खालाम हाजासे प्रेक्टिस खालाम इन्टारभिउनि थाखाय बेयाव नोङो एग्जामाव पास जाबानोखि नोङो साख्रि मोनगोन बेबो नङा नोंथांमोना फिजिकेलनि थाखाय नोंथांमोना इन्टारभिउआव नोङो प्रेक्टिस खालामनांगोन खारनाय बारनाय एकदम गासिखौबो एभ्रिथिं मिथिबाय ओमफ्राय बिथिंजाय जोंहा माखासे मेडिकेलबो जायो मेडिकेलनि थाखायबो नोंथांमोना स्ट्रं जानांगोन माखासे बिदिनो आथिंफ्रा अबेबा बायख्लाब बुख्लाबबा जानाय नङा आखाइफोरा थेरा बेखाबा जानाय नङा मेगनफोरा थेरा बेखाबा जानाय नङा रेजेक्ट खालामनाय जायो बबेबा ओमफ्राय टेट' थाबाथ' जाखाथारानोसै टेट'खौ एक्सेप्ट खालामनाय जाया ओमफ्राय जायफोर माने डिफेन्स मावनायफ्रा टेट' आखिनानै लायो बिसोरो मोनखांनायनि उनावसो आखिनानै लायो किसुमाना
थ' जोंनिया बर' रेजिमेन्टबो गैया जाहैबाय नालाय एसे बर' रेजिमेन्ट थानायमोनबा एसे कनिस्टारफोर मोननो हागौमोन खोमा दा बिटिआर जानाय हिसाबै जोंनिया एसे कनिस्टार मोनोब्ला मोजां जागौमोन आरोना एसे मा होनगोन जोंखौ रेहाय खालामोमोनब्ला एक्सट्रा बर'फोरनि थाखाय आंनिबाथ' एक्सट्रा बर'फोरखौ एक्सट्रा लाथारनांगौमोन आरोना एक्सट्रा माने बर'फोरखौ बेखार जाजानो लुगैयाब्ला बर' सेंग्राफोरखौल' नङा बर' सिख्लाफोरबो गोबां गिदिर गिदिर फरायनाय ओरैनो दङ जोंनियाव बर'फोरनि गेजेराव फरायनाय गैयै नङा गोबां दङ दा माने गोबाङानो माने भेकेन्सि मोनबाबो मालाय सब गिदिर गिदिर लिंक दंखाजोबो नालाय बेखायनो जोंनि बर' मानसिफ्रा पास जाबाबो मोननो नागिरा बेखायनो आं गोबां दुखु मोनदों थ' बिदिब्ला नोंथांमोन बारा गोबाव रायलायबाय थाला खोथाया रायलायगौ माने लावलांबाय थायो नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनफिनगोन